मे 1963 मायथाइयाव दिनैनि बे गोथार सानावनो बर' बिजोंखौ क'क्राझाराव मोनसे साबसिनसिन एरिया क'क्राझार आरो बै समाव उदालगुरि बर' मैखोम थानाय बे जायगायाव गिबियै बर' बिजोंखौ गायसननायनि थांखिखौ बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद चलिहाया आनुষ্ঠাनिक भाबै बेखेवनानै होदोंमोन आरो बेवहाय मन्थ्रि रुपनाथ ब्रह्म आरो लोगोसे जयभद्र हागजेर सनाराम फावसेन जगेन्द्र कुमार बसुमतारी गौरीकान्त ब्रह्म मदाराम ब्रह्म कमल कुमार ब्रह्मजों लोगोसे वीरेन्द्र नारायण ब्रह्म पाटगिरि आरो गोबां सरन नार्जारी समर ब्रह्म चौधुरी प्रसेनजित आरो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मजों लोगोसे बिथां सानसुमै बिथांमोननि नारा नाथा नाजानायाव बर' रावनि बिजोंखौ गायसननाय जादोंमोन आरो जोङो बै समाव सेरखाय बेरखाय जानानै थानाय बे बर' फिसाफोरखौ खौसे खालामनो जोङो 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफाद दादों आरो बिनि उनावहाय जोङो बे रावखौ जोङो माबोरैहाय जोङो रैखाथि होनो हागोन बे ओंथियैनो जोङो बर' बिजोंखौ गायसननो थाखाय नारा नाथा नाजाबोदोंमोन आरो बेखौ जोङो 1963 मायथाइ दिनैनि गोथार सानावनो जोङो गायसननो हादोंमोन आरो दिनै बे फैयै फैयै 59 बोसोर बारबाय आरो दिनै बे गोदानै दाजानाय भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव टंला प्राइमारिनि हेफाजाबाव आरो लोगोसे बे मुरमेल्ला गोजौ आरो गेजेर फरायसालिनि बिथांमोननि नाजानायाव दिनै बेवहाय गाजा गोमजायै बयबो बेवहाय ज' जानानै जोङो 18 मे बे गोथार सानखौ फालिदों आरो बेवहाय आङो फैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बिसेसकै आङो जर'खायै भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों बिथांमोना मिथिखायो जे बर' रावा दिनै 90 फारियाव भारत संबिजिरनि 90 फारियाव हाबबाय आरो बे रावा मोनसे अफिसियेल लेंगुवेज हिसाबै गनायथि मोनबाय आरो जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो बे रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आरो बे रावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोंहा डाइरेक्टरेट दङ आरो बेनि अनगाबो बिटिआरनि एबा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि सोलोंथाइ आरो समाजारि जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो थाखाय जोंहा बर' एन्ड आदार ट्राइबेल डाइरेक्टरेट जों मोननो हादों बे गोजोनथाव बाथ्रा आरो दिनै जोङो बर' थुनलाइ आफाद आरो जोङो माखासे जोंनि लोब्बा आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे लोब्बा आफाद आरो बर'नि जेसेबां गौथुम दङ आरो बर' थुनलाइ आफादनि जेसेबां जिल्ला आरो जोंहा गुदि बर' थुनलाइ आफादफोर दङ बिथांमोननि नारा नाथा नाजानायाव दिनै बे रावखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो इनफरमेसन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय जों बे रावखौ डिजिटेलाइज खालामनो थाखाय नाजादों आरो थांनाय 61थि बर' थुनलाइ आफादनि तामुलपुर कसुबारियाव जथुम्मायाव रावखौ डिजिटेलाइज खालामनो थाखाय नाजादों आरो थांनाय 61थि बर' थुनलाइ आफादनि तामुलपुर कसुबारियाव जथुम्मायाव भारतनि गिबिसिन नोगोरारि हादरगिरिया गावनि आखाइजों बिहुं होननाय मोनसे ट्रेन्सलेसन गुगल्स बेखौ बेखेवनानै होदों आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे प्रजेक्ट दङ बे प्रजेक्टखौबो मावफुंनो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो जोंहा बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिया गोबां जेंना जेंगोनाजों खारनो गोनां जादों जेरै बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाय आरो दानि हारिमायारि सोलोंथाइ खान्थिजों जों मारै जुजिनानै थानो हागोन आरो जोङो भारत सरकारा जुदि बेखौ बाहायोब्ला जोङो भार्नाकुलार मिडियामखौ माबोरै जों फोथांना लाखिनो हागोन बेनिखायनो जोङो आसाम सरकारजों जोङो आरो बिटिआर सरकारजों सावरायगासिनो दङ आरो आसाम सरकारा बावैसो बिथाङा तामुलपुराव मानव गेदेर गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि खुगानिफ्राय बर' रावखौ 12सिम लांनाय माने 12 थाखोसिम लांनायनि खोथाखौ फोसावबाय बे गोजोनथाव बाथ्रा जोंनि थाखाय आरो जोंहा माखासे जायफोरनिखि गोजौ फरायसालि दं बेखौ हायार सेकेन्डारि जौसिन फरायसालिसिम आपग्रेड खालामनाय बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो जायफोरनिखि टेट पास जानानै दङ
बर' बिजोंनि बेखौबो सुस्रांनायनि राहा बेखौ लागासिनो दङ आरो लोगोसे जोङो माने जोङो बर' बिजोंखौ रैखाथि होनो थाखाय दानि ग्लबेलाइज मुगाजों खारफानानै बेखौ रैखाथि होनो थाखाय जोङो साहा बागानाव जेरोखोम आसाम सरकारा मोनसे मडेल स्कुल खुलिनायनि खोथाखौ बिथांमोना फोसावदोंमोन आरो बेबायदिनो जोङो बर' बिजोंनि मडेल फोरोंगिरि माने फरायसालि गायसननो थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टखौ खावलायदों आरो बिथांमोनहा उननि हाबाफारियाव लागोन होननानै बुंदों आरो जायफोरनिखि भेन्सार कलेजफोर दङ जायफोरनिखि भेन्सार कलेज दासिम सोलिनानै दं बिटिआर आरो बिटिआरनि बाहेराव बे कलेजफोरखौबो जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो सोरखारि खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिखौ बुंदोंमोन आरो मोनसे हाइ लेभेल डिसकासन जादोंमोन बेवहाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे जोंहा मन्थ्रि बिथांमोनहाबो दंमोन दा जोङो आसा लाखिदों जे बे कलेजनि जेंनाया थाबैनो सुस्रांगोन आरो बिटिआरनि बायजोआव थानाय जायफोरनिखि प्रभिन्सियेलाइज कलेजफोर दङ बेवहाय बर' एमआइएलनि पस्ट क्रिएसन खालामनाय जादोंमोन आरो बेबो थाबैनो एपइन्टमेन्ट थिसननायनि राहाया जासिगोन आरो जायफोरनिखि बर' माबाखौ केन्डिडेटखौ बिजाथिखौ असमिया बा गुबुन माबायाव स्कुलाव होदोंमोन बे रेसनेलाइजेसन पलिसि बेखौ जोङो लाबोफिननो थाखाय आसाम सरकारखौ बुंदोंमोन आरो एलिमेन्टारि सेक्सना जाफुंसारबाय दा हाइ स्कुलाव एसे दंबावो खामानि बेबो जाफुंसिगोन बेनिखायनो जों आसा लाखिदों बयबो माने बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानायजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा जोंनि जेंनाखौ सुस्रांनायाव जों बर' थुनलाइ आफादखौ मदद होगोन आरो दिनैनि बायदि बेबायदि जोङो हाबाफारि लानानै जोङो उन जोलैनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिखौ बुंदोंमोन आरो मोनसे हाइ लेभेल डिसकासन जादोंमोन बेवहाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे जोंहा मन्थ्रि बिथांमोनहाबो दंमोन दा जोङो आसा लाखिदों जे बे कलेजनि जेंनाया थाबैनो सुस्रांगोन आरो बिटिआरनि बायजोआव थानाय जायफोरनिखि प्रभिन्सियेलाइज कलेजफोर दङ बेवहाय बर' एमआइएलनि पस्ट क्रिएसन खालामनाय जादोंमोन आरो बेबो थाबैनो एपइन्टमेन्ट थिसननायनि राहाया जासिगोन आरो जायफोरनिखि बर' माबाखौ केन्डिडेटखौ बिजाथिखौ असमिया बा गुबुन माबायाव स्कुलाव होदोंमोन बे रेसनेलाइजेसन पलिसि बेखौ जोङो लाबोफिननो थाखाय आसाम सरकारखौ बुंदोंमोन आरो एलिमेन्टारि सेक्सना जाफुंसारबाय दा हाइ स्कुलाव एसे दंबावो खामानि बेबो जाफुंसिगोन बेनिखायनो जों आसा लाखिदों बयबो माने बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानायजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा जोंनि जेंनाखौ सुस्रांनायाव जों बर' थुनलाइ आफादखौ मदद होगोन आरो दिनैनि बायदि बेबायदि जोङो हाबाफारि लानानै जोङो इयुन जोलैनि थाखाय मोनसे मेसेज होनो हागोन नामा आरो इयुन जोलैया जाहाथे बे बर' रावखौ आंगो हिसाबै आजावनानै लानो हायो रायजो राजाया आंगो हिसाबै आजावनानै लानो हायो बेखौनो जोंहा मोनसे थांखि दंखायो आरो बे थांखिखौ जोङो सम जोंहा केबिनेट CEC आरो जोंहा थान्दै मेलाव जों सावरायदों आरो माखासे जोंहा गोबां माने बेबायदि हाबाफारि आखायाव दं बेराफारसेथिं जों नुबाय दे दिनै बर'नि जिखिनि राव बे रावखौ माने गोरों मानसिफोरा फरायब्ला बांसिनै बर' जायफोर गरिब न'खरनि माने मास पिपुलासो बेखौ बाजायो बे बेलायाव बेयो जोबोर माने ओंथि गोनां बेयो सोंथि जोङो बुंबोदों जे जोङो बर' बिजोंखौ गायसननायनि ओंथिया मामोन जोङो टाउन सोहोराव थानाय गामियाव थानाय गासिबो बर' फिसाफ्रा गावनि बिमानि रावजों फरायनानै मानसि जागोन डिग्री लागोन बेबायदि साख्रि बाख्रि लागोन बे ओंथिसो बर' रावखौ 1963 मायथाइनिफ्राय आरो 1976 मायथाइयाव प्रथम गिबि मेट्रिकखौ होयो आरो मेट्रिकनि उनाव जोङो बर' MIL हिसाबै गुवाहाटी बुहुम फरायसालि आरो जोङो नेहु शिलंआव आरो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव जोङो MIL हिसाबै थिसननो हादोंमोन आरो दिनै फैयै दानि ग्लबेलाइज मुगायाव दानि इनफरमेशन टेक्न'लजियाव जों बे बर' रावा जे बिराद माने गोजौ थाखोआव थांबाय 90 फारियाव हाबबाय अफिसियेल लेंगुवेज जाबाय बे रावखौ नेवसिगारनाया थिग नङा आं बेनिखायनो जायफोरनोखि मेगन गुनुफोर दङ लेखा गोरोंफोर दं गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव होनांगौ आरो दिनै बर' बिजोंजों होनानैनो जोंहा IAS मोननायबो दङ ACS मोननायबो दं अनेक जोंहा डाक्टार इन्जिनियारबो जाबाय ओमफ्राय जोंहा
भाबा इलेक्ट्रिक माबायावबो जोङो साइन्टिस्ट जाहैनो हाबाय बे माने गोग्गाथावना माने मोनसे खोथा बेनिखायनो आङो स्पेसियेलि बर' थुनलाइ आफादनि जानानै जर'खायै बयखौबो आं खावलायदों जाहाथे जोङो गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव होयो आरो हारिमा सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों जिथुनिखि हम लेंगुवेज जानो थांगासिनो दं जे 3 बोसोरनिफ्राय गावनि गथ'खौ होनो हासिगोन